हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउट्यूब चेनेल 2020 मायथाइनि जा पिटिसिनि इलेक्शन 4 एप्रिल खालाराव जानो गोनां खोथाबोन नाथाय करोना भाइरासनि दावराव दावसि आरो करोना भाइरासनि गुदुं गुदुं बार हावानि थाखाय दिनै बिटिसिनि जे बिसारखौथिनि खालारखौ सोनखारिबाय रायजो बिसारखौथिनि बिबानगिरि अलक कुमारा 4 एप्रिल खालारखौ सोनखारिबाय आरो बिथाङा जेबो खालार थि खालामाखै बिटिसिनि जा इलेक्शन माला जागोन बेनि जेबो खालारखौ थि खालामाखै आरो फैगौ समफोरावसो जोङो बेनि खालारखौ जोङो खोनानो मोनगोन नाथाय समनि बेलायाव जोङो उनफोराव जोङो बेनि खालारखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो थाबनो मोनगोन होननानै आसा खालामो आरो जेब्लानो बेनि खालारखौ थि खालामफिनगोन रियै अब्लानो नोंथांमोना आंनि नैबे चेनेलावनो आपडेट मोनगोन होननानै आङो मिजिंथियो लोगोसे करोना भाइरास आरो बे करोना भाइरासनि सायाव आं आगोलबो भिडिअ बानायखांबाय आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नोंथांमोना आइ लिंकआव थांनानै नोंथाङा भिडिअखौ नायजागोन लोगोसे नोंथांमोना माबायदि दङ करोना भाइरासनि थाखाय माबायदि लाहार फाहार खालामदो आखाइफोरखौ मोजाङै सु आरो नोंथांमोना गावखौनो जोथोनै लाखि क्लिन खालाम न' बां साफा सुफाय था आरो सेनिटाइज खालाम सेनिटाइज दे नोंथांमोना मार्केटाव बायनानै लांनाय सेनिटाइजार बेल' नङा नोंथांमोननि थाखाय गामियारि ओनसोलनि जायफोर सुबुंफोर दङ बिथांमोननि थाखाय न'आव थानाय नोंथांमोननि साबोनखौ सेनिटाइज खालामबानो जाबाय आरो मोनसे खोथा नोंथांमोना 22 मार्च खालाराव गासैबो भारत नाङैनो पाब्लिक कारफिउ एबा जनता कारफिउ होनाय जादों फुंनि 5 बाजिनिफ्राय मोनानि 9 बाजिसिम नङा होमबा रावबो ओंखारनाङा न'नि बाहेराव आरो बे पाब्लिक कारफिउ बेखौ मानिनांगौ आरो नोंथांमोना मिथिखागौ करोना भाइरासआ 24 घन्टानि बारा थाया बा बेनि बिजानुआ 24 घन्टाल' नोंथांमोनखौ जे करोना भाइरासनिफ्राय बासायनाय बेनिखायनो बे कारफिउखौ होनाय जादों करोना भाइरासनि बिजानु बे 24 घन्टा थायो आरो बे 24 घन्टा थानायनि थाखायनो फुंनि 5 बाजिनिफ्राय 9 बाजिसिम होदों आरो 9 बाजिसिम होनाय लोगो लोगो आरो 9 बाजिनि उनाव रावबो सुबुंफोरा ओंखारा अब्ला फुंनि आरो 5 बाजियावसो उथिसिगोन सिखारसिगोन उन्दुनायनिफ्राय बेनिफ्रायनो 24 घन्टा बेबायदि जाहैगोन आरो 24 घन्टा जेब्ला जागोन अब्ला करोना भाइरासनि जे बिजानु बे बिजानुआ सोनारनो मोननाय नङा आरो एसे कन्ट्रल जागोन बेनिखायनो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बे खामानिखौ मावदों आं आसा खालामो बेनिफ्राय जोङो गोबां हेल्प मोनगोन आरो गोबां मोजां जागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ 22 मार्च खालार रबिबार आरो बे रबिबार खालाराव नोंथांमोना बेखौ फालिबानो जाबाय बेनिखायनो बे पाब्लिक कारफिउ एबा जनता कारफिउखौ होनाय जादों आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो बेखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि बिथोन नोंथांमोना गासैबो मानिना सालायगोन बेखौनो आं मिजिं खालामो जियानो जाया मानो करोना भाइरासनि सायाव आगोलबो भिडिअ बानायखांबाय आं नोंथांमोना लिंकखौ होनाय दङ नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय अब्ला नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ लानानै लोगो मोननाय मोनसे दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आङो बाय बाय